Hello friends, welcome back to my channel. दिनैनि भिडिअ'आ जागोन जोंहानि बेरे बासाखौ लानानै आं भिडिअ' बानायदों, बेखौनो नायदो लोगोफोर। बक्सआ गंथाम दं, दा बे गंनैयाव बेरेया बासा लाबाय, दा गंसेयाव बेरेया हाबफैथ'वाखै। बासाखौ नायदो लोगोफोर, बे बेरेया बिफां खलंफोरावबो लायो। गोसो दंब्ला बेबादि बागस बानायनानै दोन, बेरेया हाबफैनानै बासा लागोन। गंसेया बेयाव दं, बेयाव बेरे हाबफैयाखै। नै लोगोफोर, बासा लानाय बक्स गंसेया बे गोजौआव दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बिसोरनोसै। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो आंनि बे अपुर्बा दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनाव थुनानै अल नटिफिकेसनआव थुनानै लादो, जाहाथे नोंथाङाबो आंनि गोदान भिडिअ'खौ नुनो मोनो।